हेलो लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोनाय थालायबाय लोगोफोर। स' लोगोफोर, दायो नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलावसो नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे। स' दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन? स' लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै आपकामिं बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै। स' लोगोफोर, नोंथांमोना बे बर' सावथुननि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर, बे फैनो गोनां गोदानै आबुं बर' सावथुननि टाइटेल आरो थाम्बनेइलनि मुङानो जादों जांख्रिथायनि थैसाम 2। लोगोफोर, नोंथांमोनाथ' आगोलाव जांख्रिथायनि थैसाम पार्ट 1 आबुं बर' सावथुनखौ गोबाङानो नायखाबाय आरो नुखाबाय नङा होमबा लोगोफोर आरो बे गोदानै फैनो गोनां बिथां पंकज लाहारिनिनो स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनायाव दिहुनजानो गोनां मोनसे गोदानै जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 फैनो थांगासिनो दं लोगोफोर। आरो लोगोफोर, बे पार्ट 2 आवबो जों जाय पार्ट 1 आव फाव खालामदों बिथांमोनखौनो बे फैनो गोनां जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 बर' सावथुनावबो बिथांमोननि फाव खालामनायखौनो नुनो मोनबावगोन लोगोफोर नोंथांमोना सोर नायनो थाखाय दानिफ्रायनो जोबोरैनो एक्साइटेड जाखाबाय। कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरदो लोगोफोर। स' लोगोफोर, बे जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 फुल मुभिनि ट्रेलार भिडिअखौ बिथांमोना रिलिज खालामनानै होबाय दाखालिसो। नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला बयबो आरडि मसन पिक्चार चेनेलाव बयबो नोंथांमोना नायहैदो लोगोफोर आरो नायनानै नोंथांमोना बयबो सापर्ट खालामहैदो। आरो लोगोफोर, नोंथांमोना बे जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 फुल मुभिखौ नोंथांमोना बुकिं खालामनो हागोन आरो बुकिं खालामनानै नोंथांमोना श' खालामनो हागोन लोगोफोर। नोंथांमोना बयबो बुकिं खालामहैदो। सोरबाफोर देखायनो गोसोब्ला बिथांमोननि ट्रेलार भिडिअनि डिसक्रिपसनाव कन्टेक्ट नाम्बार होनानै दोनखादों। नोंथांमोनाव बयबो बुकिं खालामनो गोसोब्ला बुकिं खालामनो हागोन। स' लोगोफोर, लोगोसेनो दिनैनि शर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान फुल मुभिफोरनि आपडेट मोनबाय थायो।